जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो Good morning everyone. दिनै नोंथांमोननि गेजेराव गुडब्ला नुजाफैलायबाय आं गोबाव सम गोबां इउटिउबाव भाइरेल भिडिअ ओंखारदोंब्लाबो आं खुगा मुथुना सिरि थादोंमोन नाथाय आङो दा थानो हायाव नोंथांमोननि गेजेराव आं फैबाय एक्चुअली आङो हिन्दी इंलिश एख' बुंला आङो बर' रावआवनो आं बुंसिगोन दिनै गोबां जोङो ससियेल मिडिया फेसबुकफ्राव जोङो गोबां भाइरेल भिडिअ गोबां गुवाहाटीनि जाथाय बायदिसिना जोङो नुदों आङो गोलोमस्रावलायना थादों ओरैनो आं जेबो भिडिअ बानायाखै गोबां इउटिउबफ्राव गोबां रोखोमनि बायदिसिना भिडिअ बानायदों अब्लाबो आङो भिडिअ खालामाखै नाथाय आङो थानो हायाव भिडिअ खालामजाबाय माने रिपिट फेसबुकआव भिडिअ बेखौ बिसिनि फट' बिसिनिल' भिडिअ आं नायनो हायैनि गोबाल'लायनाय मोनबाय ओरैबायदि जायखिजाया मानो आं बे भिडिअनि गेजेरजों बुंनो सानदों जाय बिनानावमोनखौहाय जाय आफादा एनडिबि सारमोना बिथांमोना हमनानै आन्दोनिफ्राय स्राङाव लाबोबाय बिथांमोननि अगेन आखुनिफ्राय मोजाङाव लाबोबाय आं सारमोनसिम आं सेलुट खालामदों दिनै बर'फोरनि गेजेराव बेबायदि गाज्रि बेबायदि आबहावा गुबुंलेनिफ्राय स्राङाव लाबोनो थाखाय आं सारमोनखौ आं गिबियाव आङो साबायखर बावहरदों बेनिफ्राय जाय बिनानावमोना दिनैहाय बर'फोरनि गेजेराव मुं खामायनो हाबाय सान हर फेसबुक नायब्लानो इउटिउब नायब्लानो बिथांमोननि भिडिअ स्टेटास नायब्ला बिथांमोननि फट' दिनै आं बे बिनानावमोनखौ गोबां नाम खामायनो थाखाय बिथांमोनखौबो आङो सेलुट खालामबाय आरो जाय इउटिउबार फंबायफ्रा दिनैहाय बे भिडिअफोरखौ रिपिट गावनि कन्टेन्ट्स महरै ओरैबायदि खालामबाय थादों ओरैबायदि भिडिअ लाबोबाय थादों ओरैबायदि सान हर बानायबाय थादों बिथांमोनखौ आं सेलुट खालामबाय मानोना बिथांमोननि भिडिअ बानायनायजों जों सान हर सानफ्रामबो जोङो नुबाय थानो मोन्दों सेकेन्ड मोनसेयावनो गुबुन जों नुबाय थादों जायखिजाया मानो आं बिथांखौ सेलुट खालामदों नाथाय आंनि बुंनाया बेल' दा मा होनबावनो आरोना बे जाय जानानै थांबाय बिनानावमोन बिसिनि सोमोन्दै आङो जेबो बुंला आं रावखौबो मोजां बा गाज्रि रावखौबो एख' बुंला जायखिजाया मानो गोबां गुबुंले जाबाय थासारिया गुबुंले जाबाय बोथोरा गुबुंले जाबाय बेनिखायनो आङो माने चिरांनिफ्राय खारनायसै आरोखि आं चिराङाव थाला आरो चिराङाव ओरैबायदि डेन्जार जाबोबाय दिनै हराव सा खन्द्रा हाबदों माने 3 बोसोरनि गथ'खौबो ओरैबायदि सेलायलायनाय ओरैबायदि होंगो दोङो सेख'लायनाय सा खन्द्रा न' उसुं सिङाव हाबदों आं गिनाय मोनबाय आं थानो हाला ओरैबायदि टाइम पास खालामो फेसबुक नायनोब्लाबो फेसबुक नायनोबो हाला ओरै माबा मोनसे खालामोब्लाबो बे गुवाहाटीनो मानो बायदि भाइरेल' ओंखायनो आङो थानो हाला बेखायनो आङो लोगोफोर गाज्रि दामोनसै ओंखाम थफ्ला लानानै आरो कम्बल गांसे लानानै माने आं खारनोसै आरोना बा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनि आरो मा होनबावनो माने गोबां बोथोरा गुबुंले जाबाय गाज्रि जाबाय आं थानो हायै बायदि जाबाय आरो चिराङाव गोबां सिखावफोरनिबो साखन्द्राफोरनिबो नोंथांमोना खोनागासिनो दङ साखन्द्राफोर हाबदों होननानै ओंखायनो आङो बेनिफ्राय खारनोसै आरोना जायखिजाया मानो जायफ्रा भाइरेल जाग्रा आरो जायफ्रा भिडिअ बानायग्रा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ साबायखर होननानै बुंबाय आरो मानो सोरबा मानो माबा लावदुमखौ माबानो दाहानानो माबानो मा सुखिदार होननायनिबो थामाम बिसोरजों बुंजाबाय नोंसोर मानो बिदि मालायखौ बखियोब्रा बेखायनो आं बे बखिलायनाय संसाराव थालालै आं थांनोसै बाय लोगोफोर भिडिअखौ रावनो बैसोआ दाख्लाम सोरबाफोर मिथियोबा आरोबाव आं रायजाबावगोनलाय लोगोफोर हामबायसै थांनोसै होमबा